Hello everyone, welcome back to my YouTube channel. नै दिनै जलफि जानो नागिरदों आरो नै बिराद लुगैनानै न' खाथिनियाव लायबाय आं नै जलफि लाना फैखांबाय आरो नै दा जानोसै संख्रि फानलु लाबाय नै फिसालायाबो जागोन ओइ संख्रि सिजाया दुन्दिया लाबाय नै दुन्दियाबो लाबाय ओमफ्राय दुन्दिया बारा गैया आरो ओमफ्राय न'निनो दुन्दिया ओमफ्राय जलफिखौहाय बेलेगनि न'आव लायबाय आरो ओमफ्राय नै जानोसै फानलु फिसाबो लाबाय फानलु गिदिरा बारा आलुवा नालाय दानि फानलुआ ओमफ्राय सान्दुं गोसायाव जना जासिगोन आरो नै फिसाला सानैजों ओमफ्राय नै माइ रोगाना दोनफैनाय दोङो खाथियाव बेयाव जासिगोन आरो सान्दुं नांदों नै साना होयो होफिदो आरो ओमफ्राय दा जानोसै आरो जोङो लामा जाबाय दुन्दिया लोगोन जाबाय दुन्दिया बिलाइ जादों नै फिसालाया दुन्दिया बिलाइ जादों आरो ओमफ्राय नै फानलु जानो हानाय आंलाय खाथि साल' जियानो थ' बिदिब्ला जाबाय जाबाय थानोसै जोङो modelnya itu aku menjana Korea udah saya itu biar saya apa bisa kali dong ah salah putus kayaknya dia ada dia jago mendang sama dia jago mendang benar mari gula lebe nih tik panlu gue sakar ini Jolfi Challenge खाथियावबो सिख्लाफोर गैथारा जोंनियाव चेलेन्ज खालामलाबायनोबो लोगोबो गैथारा आरो जोंनिया खाथियावहाय गोजान गोजान जायो आरो थिग जानो हाखायो आङो जलफिखौ नै मोदै गजोबलायबाय आलु बेरा नाव थिग आलु बेरा गाइस मोन ओमफ्राय दिनै फोथार लायाखै आंखौ मोनलिलि नुखादों आरो फोथार लायदों हाबदों ओरै आलु जोब्बाय आरो गोलैबाय गंग्राय सेलेखा गलायलायबाय नै जाजोबगौमोन आङो माने जाबाय होनबाबो दा 15 जाबाय आरो आं लोगो थाबावबा इन्टारेस्टिं जागौमोन आरो ओमफ्राय दा लोगोआनो गैयाना दाबो हारसिं जागासिनो आरो आं मा फिसालाफ्रा माया गेलेदों मोना बेबो इसोरनि सोरजिनायसो दहाय रोगादों आरो बेखौ ट्रेक्टर गिदिरजों ओमफ्राय गाबोन रोगाबावगोन आरो नैबेयाव ओमफ्राय थि लामा गैयामोन आरो लामा फलंबाय नै बिथिं ओमफ्राय ट्रेक्टर सोनो थाखाय लोगोफोर फाइनालि आङो जलफि फिथाइखौ जानो लुगैयो दिनै मोनबाय आरो ओमफ्राय जाबायबो आङो 15टा 20टासो जाबाय नै गुस्थि थुस्थि गुफुर जालायबाय ओमफ्राय दंबावो आरो जाजोबनो हायासै हारसिं जाबाय नालाय आङो फिसालाफ्राबो थाइसे थाइनै जाफाबाय दिनै गोसो होसारना जाबाय आरो आङो हारसिंबाबो नै आइयाव ट्रेक्टर दाबा फिसा दोनदों आरो नै ओमफ्राय इथिं आरो न' बायला दोङो उनथिं आरो मायाबा गाखोग्रा दं आरो पाक्का न' लुबा माबा खालामनो गाखोग्रा ओमफ्राय बेरा इथिं आरो लामा माइ रोगानो थाखाय बिथिं लामा फलंथ'दों आरो ओमफ्राय इथिंसो आसलि लामाया इथिं नङा इथिंसो इथिं आसलि लामाया इथिं आरो जानिया गुस्थि थुस्थि गुफुर जालायनाय जाबाय आंजों सोरबा हागोन नामा चेलेन्ज नांनोबा आंजों फैबानो जाबाय आरो जलफि लाखाना फैखादों जाना जलफि गैया माने चेलेन्ज नांनोबा
so guys bye bye